खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जाहैबाय बिदा फंबाय सानैमोन आरो, माने बिदा फंबाय सानैबो हाबा जाबाय, हाबा जाबाय आरो। दाना हाबा जानानै बिदा फंबाय सानैबो जुदा जाबाय आरो, जुदा जाबाय। दाना धन सम्पथियाथ' गैखाया नालाय, फंबायाबो आलदा जाबाय, बिदायाबो आलदा जाबाय। बिराद जारला जाबाय आरोखि बिसोरो। थाखा फैसायानो अभाब जाबाय, खामायनोनो हायाखिसै, बिराद जारला जाबाय आरोखि। जानाय लोंनायानो दिनै मोनजायो, गाबोन मोनजाया जाबाय। न'खरफ्रावबो बिसि फिसा बिराद दावराव जाबाय। जेबो मावैनो दाङैनो रोंला, हाथाय बाजारबो थांब्लाबो जेबो खरस लाबोनो रोंला, माने बेखार जाबाय आरो बिसोरो। बिमा बिफा दंनाय समाव बिसोरो फरायदोंमोन, फरायनानै बिसोरो हाबा बुजिया सुजिया साना हौवा हाबा लाबाय, जुदा जाबाय सानैबो बिदा फंबाय। बिमा बिफा थैबाय, दा थैबाय नालाय बिदा फंबाय आलदा जानानै बिसोरो बिराद साद जाला जाबाय आरो। दाना बिदाया सोंबाय आरोखि, हाब फंबाय, जोंथ' आलदा जाबाय, दा आलदा जानानै आंनि संसाराथ' बिराद गाज्रि जाबायलै फंबाय, ओरैबायदि अभाब जाबाय, जानो लोंनोनो गैया जाबाय, बिराद थेखा जाबाय आङो, मा खालामबावनांगौ जाखो फंबाय, नोंहा बोरै सोलिदों, ओरै जाबाय आरो। तखननाखि फंबाया बुंबाय, हाबाब आदा, मा खालामबावनो, बिदिनोसै आंबो एखेबारे खामानि मावलाबायनानै मालायनाव मावनानै माइरं लाबोयो, फैसा लाबोयो, बेजोंनो आङो खयथा दिन न'खरखौ संसारखौ सालायगासिनो दं। बिराद जारला जाबायलै आदा, आंनाबो संसारा बिराद गाज्रि जाबाय, ओरै जाबाय आरो। थिग बिदिनो बिदा फंबाय सानैजों माने रायलायदों आरोखि, आच्चा मा बिजनेस मावबा मोजां जागोन, मा बिजनेस मावबा जोङो थाखा फैसा खामायनो हागोन जाखोब्रा फंबाय, ओरै जाबाय बिदाया। तखननाखि फंबाया बुंबाय आरोखि, हाब आदा, दखान होनोबो मालाय बिजनेस मावनोबो नोङो आखायाव थाखा गरसेबो गैयाबा माबोरैथो बिजनेस जानो आदा, गरसेबो थाखाखौनो जोङो बरननो हायाब्ला जों माबोरैथो बिजनेस मावनो आदा, थाखा फैसा नङाबाथ' बिजनेस जायाना, थाखा फैसा नङाबा दखान जाया आदा, ओरै होनना बुंबाय। बेथ' नंगौलै फंबाय, थाखा फैसा गैयाब्ला माबोरै जोङो दखान होनो हानो। आच्चा फंबाय, थाखा फैसा नाङै माबा मोनसे बिजनेस जागोन नामा, दङ नामा, ओरै होननानै फंबायखौ बुंबाय आरो। तखननाखि फंबाया बुंबाय, हाब आदा, थाखा नाङै बिजनेसा मा थानो आदा, जेबोथ' थाया, ओरै जाबाय आरोखि, जेबोथ' थाखा नाङै बिजनेस थाया, ओरै होनबाय आरोखि। तखननाखि बिदाया होनबाय, र' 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 फंबाय, आं मोनसे बुद्धि सानदों, नोंहाबो गैया आंहाबो गैयाबा जों मोनसे खायदा खालामनांसिगोन आरोखि। थारमाने जोङो थाखा नाङै बिजनेसखौनो आं मोनसे गोसोखांबाय फंबाय, जुदि बे लामाजों सोरबाफोर थाखा गोनां मानसि फैयोब्ला, हो, थाखा गोनां मानसि फैयोब्ला आं सौग्रावगोन आरोखि, आं सौग्रावगोन, जेला सौग्रावनानै बाग्रायनानै गोग्लैयो होमब्ला आयदै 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 होननानै बुंगोन आङो, आयदै हान्थु लोरिबाय आथिं लोरिबाय होननानै आं गाबगोन। होमब्ला बे सौदाव जानाय मानसियाथ' सोमोनांगोन ना। तखननाखि नों फंबाया बुंदो, आदाखौ मानो सौदावनानै खोख्लैखो, आदाखौ मानो सौदावखो, आदानाथ' आथिं बायबाय, हा आथिं बायबायबा दाना मा खालामबावनो, हा आंनो जोंनो खथि फुरन नांगोन, नङाबा जोङो खोन्थाहैनोसै रायजो राजानो, ओरै होननानै बुंबाय आरोखि, बुंसिगोन जाहैबाय आरोखि, बेबादि बुंगोन जाहैबाय आरो। खायदा खालामलायबाय बिसोरो बिदा फंबाय। थिग नंमारगौबो, सासे मानसि थाखा गोनां माहाजोना बेजों थाबायबोगासिनो दं आरोखि। थाबायै थाबायै थाबायबो नालाय बिसोरनि खाथियाव जेब्ला सफैयो, मा खालामबाय बिदाया, दौ सौग्रावबाय आरोखि। जै सौग्रावदों गावहा गांलाब गोग्लैनानै आयदै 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 आथिं बायबाय, आयदै आयदै आखाइ बायबाय, आयदै आंखौ मानो सौदावखो, आयदै जाबाय आरोखि। तखननाखि फंबाया बुंबाय, हाबाब नोंहा मेगन गैया नामा, नों आंनि बिदाखौ बेबादि सौग्रावनो, आंनि बिदाखौ माबोरै नों सौग्रावखो, नोंहा मेगन गैया नामा थाबायनाया, ओरैबायदि होननानै बैखौ रायबाय आरोखि फंबाया। तखननाखि बेथ' बिदाया बाग्राय जाग्राय गाबगासिनो दं। तखननाखि बै सौदाव जानाय मानसिया बुंबाय आरोखि, हाब आंथ'। गोसो जानानै सौदावाखै, बोरैबा बियो नुवाखै, आंबो नुवाखिसै जाबाय, बे सौदावना गोग्लैबाय, आं मा खालामनो बेखौलाय होननानै। अह' बुं, नों आंनि बिदाया आखाइ लोरिबाय, आथिं बायबाय नोंजों सौदावनानै, जुदि नोङो जोंनो फैसा होआबा आं नै रायजो राजानो खोन्थानानै नोंखौ दोखो दोखो बुहोनोसै जाबाय। र' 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 ओरै जाबाय आरोखि। र' नोंसोरो बिदि साननो नांला, मा खालामनो, सौदावबाय जेला आंबो नुवाखिसै बेबो नुवाखिसै, दे नोङो रायजो राजानो खोन्थाहैनो नांला, आंखौबो बुहोनो नांला, आङो 200 थाखा होलांनोसै आरोखि जाबाय। अह' 200जोंखि मोनसे जायो नामा? 200जों मोनसे डाक्टार सिकित्सा जायो नामा? ओरै होननानै बुंबाय आरोखि। हजों बिदाया गाबगासिनो दंसै, आयदै आथिं साबाय, आखाइ साबाय, लोरिबाय, बायबाय, ओरै होनलाना गाबलागासिनो दंसै। तखन नाखि बे सौदाव जानाय मानसिया बुंबाय, आच्चा 200जों जायाब्ला आङो 500खौनो होलांसै। अह' 500जोंबो जाया, गैयाबाबो नोङो 2000 होनो सिखार जादो, 2000 सिखार जायाब्ला आङो रायजो राजानो खोन्थाहैसै जाबाय आरोखि। जेला बिदि बुङो होमब्ला 2000 थाखा होलांनानै थांबाय आरो। तखन नाखि बिदि थांबाय नालाय, थांनानै मा जाहैबाय, हाब नायदो आदा, बेबायदिजोंबो थाखा मोनो ना फंबाय? औ बेबायदिजोंबो थाखा मोनो जाबाय आरोखि, बेबायदि थाखा मोनो आरोखि, बिदि जाबाय। तखन नाखि हाब आदा दानाथ' राननांसिगोन ना जाबाय आरो, राननांसिगोन जाबाय। हाब फंबाय आङो दिनै रानला, गाबोन रानसिगोन, दिनै राननो नांला, ओरै जाबाय आरो, दिनै राननो नांला, नों गाबोन आंनाव थांदो, बिदा फंबाय जायै लोङै आरामसे माने राननोसै फैसाखौ, दिनै राननो नांला फंबाय लामायाव, गाबोन नों आंनाव थांदो, राननोसै, ओरै जाबाय आरो। तखन नाखि फंबाया बुंबाय, दे दे आदा नों गाबोन राननो होनबायबा दे गाबोन रानसिगोन फैसाखौ, ओरै जाबाय आरो। तखन नाखि बिदायाबो थांबाय, फंबायाबो थांबाय। थांनानै जेला हजों एखेबारे बिदाया न'आव सहैबाय, बिदाया न'आव सहैनानै बुंबाय आरो, हाब बुरै बुरै जों मोनसे खायदा खालामनानै बेबायदि थाखा मोनदों 2000, दा आंनि फंबायाबो बे थाखाखौ बाहाग लुबैदों, दा आङो ओरैबायदि खायदा खालामनो नागिरबाय, आङो थैफ्लानानै थानोसै, आं थैफ्लानानै थानानै नों गाबफ्लाबाय थादो, फंबाय फैयोब्ला, फंबाया जेला नों गाबफ्लाबाय थायो होमबा फंबाया फैनानै नुफैयोब्ला नोंदाया थैबाय, मा जानानै थैखो, नोंदाया थैबाय बेखौनो गाबगासिनो दं आं जाबाय आरोखि। तखन नाखि फंबाया नुफैनानै हाबाब आदाया थैबाय, मा जानानै थैखो बाजै, आदाया मानो बिदि थैनांगौ जाखो जाबाय आरोखि। मा खालामनो आगै, नोंदाया मा जानानै थैखो, सोङा हसिया एखेबारे थैना थाबाय, थैबाय आरोखि, ओरै होननानै बुंबाय। हाब बाजै दे नोंलाय हिनजाव मानसि, नों मा खस्थ' खालामबावनो, आदाया थैबायबा आङो बेखौ लांनानै गोथै बारियाव दोनहैनोसै जाबाय आरोखि। हाब आगै सना नों लांनाङा, नों लांनाङा आगै, थाथोंसै, नों लांनाङा, ओरै जाबाय। तखन नाखि फंबाया आन्दाज मोनखाबाय, बै फैसाखौ आंनो हरनांगौखौ बियो साननानैनो बे मथरथे थैफ्लादों, आं बेखौ गोथै बारियाव लांब्लासो बियो होमब्लासो आं बुजिगोन जाबाय आरोखि। तखन नाखि बिबाजैया लांहोआ, गोथैखौ लांनो नाङा, आं जोंनो फबगोन मागोन जाबाय आरोखि। अ बाजै आदाया थैबायबा जों नायल' जाल' बिदा फंबाय सानैल', आं बेखौ गोथै बारियावनो लांखानोसै, दानि जुगावथ' फबनांखाया, गोथै बारियावनो गारबोखायो, ओरै होननानै बुंबाय आरोखि। जबरजस्ति बिबाजैया हरा, बिबोनाङा मानिया, एखेबारे जबरजस्ति बुद्रुना लाना थांबाय। बिदायाथ' बिराद जारला जाबायना, थैफ्लादोंसोमोन, बिराद जारला जाबाय बिदाया, ओरैबायदि जारला जाबाय, ना सिखारथावगौ ना माथावगौ ना आइदि होनथावगौ बेबादि जाबाय आरो। दाना बुद्रुलांबाय बेखौ गोथै बारियाव बुद्रुलांबाय, लाङै लाङै लांनानै एखेबारे गोथै बारियाव बियो दोनहैबाय। दाना फंबाया मा जाबाय, र' साला बे थैदोंना थैयाखै सिखारो खोमा नायखोमानां बेखौ, ओरै होननानै बुंबाय आरोखि। सिखारोना सिखारा नायखोमानां होननानै दंफां गोजौआव गाखोनानै थाखोमानानै नायबाय आरो। दाना एसे समावनो बे लामाजों गुन्दाफोर फैगौलाय, सानै गुन्दा फैगौलाय आरोखि। बे लामाजोंनो, बे लामाजों गुन्दा फैदों नालाय थिग थाक बेखौ लामायाव उन्दुनानै थानाय गोथै होननानै लोगो मोनबाय आरोखि। दाना बिसोरबो गुन्दाफ्राबो मा जाहैबाय, हाब गोथै लोगो मोनबाय, गोथै लोगो मोनब्ला जोंनि साननाया जाफुङोनो, गोथै मोनबा लाब जायोनो, हामथारबाय दे दे गोथैनो एसे फैसा होलांदिनि जाबाय आरोखि बिसोरो। दाना गोथैनो र' मानो होलांनो, होलांथ'ला ओरै होननानै दाना बिसोरो होलाङाखिसै आरोखि। बिदिनो मोनसे न'आव खावनो थांबाय आरोखि, खावनानै सना रुफा लाबोबाय, लाबोबाय नालाय दाना बिसोरो लामायाव होनबोबाय, नोंगौ जोंनि साननाया जाफुंजोब्बाय, गोथै नुबोयोब्ला जाथ्राया मोजां जामारो नंगौ ओरै होननानै बुंबाय आरो। दाना बिदि होनबाय नालाय होमबालाय गोथैनोबो एसे होलांदिनि जाबाय। हाब गोथैनो होलांबा दा सोरबा मोनलांगोनसो, गोथैखौ नङाथाय नङा उदैखौ हाखावनानै बिनि उदैयावसो सोना गालांनांगौ जाबाय आरो। दाना हजों फंबायाथ' दंफां सायाव गाखोनानै नायखोमादोंना, गाखोनानै नायखोमादों, थाग थिग एखेबारे बिसिनि बाथ्राखौ खोनानानै हाब बिदिब्लाथ' आदानोसो उदैयाव सोना होलांसै, होमब्लाथ' आदायासो मोनजोबगोन बियो, खुनु खोथा गैला, आंनो बारजुमनानै सिगिनांगौ होननानै एखेबारे गुन्दाफोरखौबो सिगिनानै गुन्दाफ्राबो थाखा फैसा गारनानै खारलांजोबासै। ओमफ्राय फंबायाबो एखेबारे बारजुमनानै सिगिनानै मोनबाय, थाखा फैसाखौबो मोनजोबासै। ओजों बिदायाबो सिखारफिननानै हाबाब आं थैयाखै फंबाय, आं थैयाखै जालायलायबाय आरो। नै बेबायदिनो सिखावफोरनि थाखाखौ बिसोरो बिदा फंबाय मोनदों आरो। माने बे बिदा फंबायनि अलसियाफोरनि खामानिनि सल' आरोखि। रायजोफोर गोजोन्थों।